दै बारदों दै नै गुवाहाटि थांनो ओंखारदों लोगोफोर दिनै दै लोंदों दैया बेबायदि बिराद गिदिर देरदों आरो बिमायावथ' बेसेबां गिदिर देरदों मिथिबावा नै दालायावनो माबायदि देरदों जों गुवाहाटियाव थांनो ओंखारदोंमोन थांनो हागोन हाला बुंनो हाला गारियाबो बारनो हायाखै हान्थुसे जाखायो नै गारिया नै गोजावलांबाय सेन्देल नै हमनो थांदों नाहर नै जोंनि एरियायावहाय बिराद खस्थ' सम लानानै गारि गिदिरनिसो आरोना गारि फिसानि नङा बाइकफोर स्कुटिफोरालाय बारनो हायो बै जों दालां दङ ना हमदों नाहर दुब्लिबारि मानि नै दाबलै लामा सामा नै दैयानो बोरैजाय उसिफबदों दैमायाबो बुहुद गिदिर बे दैमाखौथ' जों नुहैयासै अखाबो हाबावबायसो नै इयाव गोथौब्रा गोथौ इयाव गोथौ दा नै लामा सिन्थाय ना हमलायनाय जादों मोनदोंना मादै नाखौ नै गय बागान सिन्थाय हनै दै लोमजोबनाय मोनदों आयं ना नै नाया बिराद ना मोनो बे जायगायाव दासो सादोंनो आरोना सालिमानि दै मोनजोब्बाय नै ना हमनायनि मुखुब